EM रन्जित बसुमतारिया फिन हानि फोरमान बिलाइ गथायदों। गोबां समाव खोथा होनाय बादिनो EM रन्जित बसुमतारिया रायजो राजाफोरनो गावनि नाजानायनि गेजेरजों हानि फोरमान बिलाइ गथायगासिनो दङ। हाग्रा बिफानि EM रन्जित बसुमतारिनि अननायाव दिनैसिम गोबां हा गैजायै सुबुंफोरा हा मोनबाय आरो हानि फोरमान बिलाइबो मोनगासिनो दङ। बेबादिनो दिनैबो चिरां जिल्ला सान्थिपुर लाफासायख' नब्लाङाव सान्थिपुर गामिनि रायजो राजाफोरनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया हानि फोरमान बिलाइ गथायदों। हानि फोरमान बिलाइ गथायनाय समाव EM रन्जित बसुमतारिखौ मदद होदों रुनिखाता रेन्जनि रेन्जार जासमनिक मुसाहारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा। हानि फोरमान बिलाइखौ गथायनानै EM रन्जित बसुमतारिया फोरमायदों दि बे गामियावल' नायनानै हानि फोरमान बिलाइखौ होनाय जायाखै। गोबां हानि लेखा गैयैफोरनो हा फोरमान बिलाइखौ होनाया सोलिगासिनो आरो गोख्रैयैनो आद्रा थानाय हानि लेखा गैयैफोरनोबो होनो थाखाय थागथियारि जानानै दङ। दिनैनि गुबै हाबाफारिया जादों सान्थिपुर गामिया सान्थिपुर बाजार खाथिनि सान्थिपुर गामिया आंथ' सानदोंमोन बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनबाय होननानै फरेस्ट एरिया किन्तु दिनैसिम 50 बोसोर बावहाय 50 बोसोरनि बारा रायजो जाबाय किन्तु लेन्ड टाइटेलखौ मोननो हायाखैमोन। आगोलनि सरकारा मा खारनाव बिथांमोननो लेन्ड टाइटेल होआखै जों मिथिया किन्तु जोंनि सरकारा बिथांमोना लेन्ड टाइटेल मोनै सान्थिपुरा जेरै लेन्ड टाइटेल मोनाखै बेफोरबायदि नागिरनानै जोङो फरेस्ट एरियानि मोनफ्रोमबो गामिखौ जायफ्रा एस पार दा 2006नि फरेस्ट डुवेलार एक्ट बेफोरबायदि हा मोननायनि मोन्थाय दंसै जों गासिबनोबो हा मोननायनि होनायनि हा लेन्ड टाइटेल होनायनि हाबाफारिखौ जों जागायगासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै सान्थिपुराव मावजेनबाय। बाखि जोंहा खेबसेनो जमायै एबा जथायै जोंहा लेन्ड टाइटेल होनो थांगासिनो दंखायो जायफ्रा गोदानथार माने 2006नि फरेस्ट डुवेलार एक्टआव हाबनाय बायदि किन्तु बेथ' बहुत पुरुना गामिमोन थालांनायखाय जों बेफोरबायदि थालांनाय माखासेखौ जोङो बासि दा होगासिनो दङ। सार बिनि अनगायैबो सिगांहाय बबाव होनाय जागोन? जोङो ओरैनो लेन्ड टाइटेल मोनै गोजाम गामिखौ बेखौनो दिनैनो फार्स्ट जागायदों किन्तु जायफ्रा 2006नि एसे सिगांसो रायजो जानाय जेरै जोङो दाखालि अदालगुरियावहाय धनस्रि डिभिजनावहाय जोङो 6टा गामि होखांबाय। चिराङाव जोङो बावैसोनो 35टा गामि होनो थांगासिनो दङ। चिराङावनो 35टा गामि बावैसोनो जों रेडि जाखाबाय। ओमफ्राय आरो मोनसे पार्टआ एसे लेट जानानै दङ बेखौ होफानो मोनोब्ला जोंनियाव फ्राय माने 65टा गामि जों होनो हायो जागोन चिराङावनो। गतिके जों बेफोरबायदिखौ जों होलांगासिनो दङ नाजागासिनो दंखासै आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे हानि इसुफोर दङ बे हानि इसुफोरखौ जोङो ससियेल कनसियासनेस लाबोनांगोन एवारनेस लाबोनांगोन जायनि गेजेरजों जोङो जोंनि मोन्थाइफोरखौ मोननानैबो लानो रोङैखौ जोङो होनो थांगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।